তাৰ পিছত মই 5,000 টকা পাইছিলোঁ। সেই 5,000 টকাখিনি পাই মোৰ বহুতো সুবিধা হৈছে, কাৰণ মই ফল মূল ঔষধ পাতি কিনি খাব পাৰিছিলোঁ। সেইকাৰণে মই সুস্থ বাচ্চা জন্ম দিব পাৰিছিলোঁ। এইকাৰণে মই চৰকাৰক ধন্যবাদ জনাওঁ আৰু এই সুবিধাখিনি যাতে চলি থাকে। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेस्ट उइबार हिसाबै बान्था मोन्दों आरो बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय। खुलुमबाय, आङो दिनैसिम सरकारनिफ्राय रिसेन्टलि मोननायखौ बुंनांगौबा जाहैबाय आङो दाखालै हेन्डलुम डे, नेसनेल हेन्डलुम डेआव आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेस्ट उइबार हिसाबै बान्था मोन्दों आरो बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय। बेहाय सार्टिफिकेटजों लोगोसे 50,000नि माबा मोन्दों आरो चेक मोन्दों बेस्ट उइबार हिसाबै। गोजोननाय मोन्दों आरो बिनि सिगाङावहाय बे फार्स्टआव बुंनो थाङोबा आंनि लाइफआव जेबोआनो गैयामोन। आं हारसिं इनकाम खालामनो हानाय जेबो गैयामोन। ओमफ्राय बिनिफ्राय बिदिनो सरकारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप दानायनि माबा हरबाय, अर्डार हरबाय, बे दाजेनबाय आरो। ओमफ्राय ग्रुप दानायनिफ्राय जोंहा एक्टिभिटि नांगौ, मा एक्टिभिटि लानो बेखौ लानांगौ आरो। ओमफ्राय बेनिखायनो जोङो जा दख'ना दाखायो नालाय, जोङो जि दाखायो नालाय बेखौनो लाबाय आरो। ओमफ्राय दख'ना दायै दायै फानबाय। मोनसे समाव ओरैबायदि जाबायमोन बर'फ्रा दख'नाखौ रावबो दालामोन। ओमफ्राय जेब्लानाखि सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोंहा दाथारनांगौ, एक्टिभिटि मोनसे नांथारगौ नालाय, बेखौ जों दादावनानै ओरैबायदि फाननो हाबाय जोङो। ओमफ्राय दाना गामिनि गासिबो जों फाननायखौ नुनानै दाफाजोब्बाय, दा घरि घरि गासिबो जि दाफिनजोब्बाय। नङाबाथ' बे हाथाइनि बायनाय जोंख्लाब माख्लाबखौ गानजोब्बायमोन आरो, दानोनो गारबायमोन। दा गोजोननाय मोन्दों आरो सेल्फ हेल्प ग्रुप दानायनि थाखाय गभर्नमेन्टआ। ओमफ्राय दा जोंनो बिदिनो सिगाङाव जोंनो आरएफ हरबाय, खम माबायाव पारसेन्टआव आरोखि साबसिडियाव हरदों जोंनो गभर्नमेन्टआ एनआरएलएमनिफ्राय। ओमफ्राय सिआइए फान्ड दङ मोनसे जोंहा बे एनआरएलएमनि आन्दारावनो, बेहायबो जोङो माबा 1% जों इन्टारेस्ट माबा मोनो आरोखि, सुद मोननानै जोङो बेजोंनो खामानि मावनानै जों बेजोंनो सुख'फिनो। आरो बिआरएफ होननाय मोनसे फान्ड दंबावो बेहायनो एनआरएलएमनि आन्दारावनो, बेहाय जोङो लनखौ लानो हागोन, थाइसेबो सुद होनाङा। जों जेसेबां लादों बेखौ लानानै जों खामानि मावबाय, बिनि उनाव सुख'फिनबाय। गुबै रांखौल' होनांगौ। औ बेजोंनो जों दा बेफोरबायदिनि गेजेरजों माबायदि सुबिदा जादों? दा जोङो माने जोङो इन्टारेस्ट होनांला नालाय, जोंनि लाबा जोंनाव थाबाय आरो जों सुख'फिननो हाबाय। ओमफ्राय बे जोंनि लाबजोंनो जों माने बिदिनो जोङो न'खर सालायनो हाबाय आरोखि। आं बुंनो थाङोबा बिसेस करि जोंनाव रावबो माने साख्रि मावनाय मानसि गैया, आंनो सालायजोबो आरो। ओरैनो न'आव खेथि खालामो। हायना सेल्फ हेल्प ग्रुप, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मेम्बारफोरा 10 जन मेम्बार दं। औ, जानागाव तितागुरि बे खाथिनिनो। ओमफ्राय নমস্কাৰ, মোৰ নাম মন্তিৰ চৰকাৰ, গাঁও বাছপাৰা। মই যেতিয়া প্ৰেগনেঞ্চি আছিলোঁ তেতিয়া আমাৰ অংগনাবাদীৰ বাইদেৱে আমাৰ ঘৰত গৈ PMMVOIৰ 3খন ফৰ্ম দিছিলে। সেই 3খন ফৰ্ম মই ফিল আপ কৰি বাইদেউৰ হাতত জমা দিছিলোঁ। জমা দিয়াৰ পিছত মই 5,000 টকা পাইছিলোঁ। সেই 5,000 টকাখিনি পাই মোৰ বহুতো সুবিধা হৈছে, কাৰণ মই ফল মূল ঔষধ পাতি কিনি খাব পাৰিছিলোঁ। সেইকাৰণে মই সুস্থ বাচ্চা জন্ম দিব পাৰিছিলোঁ। এইকাৰণে মই চৰকাৰক ধন্যবাদ জনাওঁ আৰু এই সুবিধাখিনি যাতে চলি থাকে সেইকাৰণে কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ। 5,000 একবাৰতে পাইছিলে নেকি? এইবাৰতে পাইছোঁ, কাৰণ মোৰ এটাই বাচ্চা। ससियेल डिपार्टमेन्टनिफ्राय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा आंगनबादिनि बायद'मोना थांदों, आंनि फिसाखौ नायदों, सम सम काउन्सिलिं हैदों, मारै मारै केयार खालामनांगौ, मारै केयार खालामनांगौ फिसाखौ। ओमफ्राय रिसेन्टलि मोनसे जाग्रा आदार हरदों, मोनजागोन, बेखौ जाहोनो हागोन होननानै हरदों। ओमफ्राय भेक्सिन्सफोरखौथ' मोनजोब्बायानो, मोनबाय आरो मोनबावगोन होनदों 9 मान्थस जाबा। माबायदि मोनदों दा बेफोर सुबिदाखौ? मोजांखौनो मोनदों। औ। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सिट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।